हाबानि मन्दपाव जों बयबो ज' जाना गोसो गोरबो बावनानै खुलुमबाय सिबिबाय गोसो गोथारै हे आफा सोरजिगिरि दिनै जोंनि नोंखौ हांख्रायनायाव खुलुमनायाव थालांनाय गोरोन्थिफोरखौ निमाहा होदों आफानो जोंखौ नोंनिनो फिसा साननानै आनज्रायदो आफानो निदान खैफोद आफोद बुहुमनि सानथ्र'हायै दुखुनिफ्राय जोंखौ अननानै बोर होदो जोंनो अराय सम खौसेयै रुजु-रुमु रायजो खुंजानायनि गोरों गोरा गुनि गियानि जानायनि दैदेनलांदो जोंखौ अराय गोथार गोथों आरो गोजों लामाजों जहार। जिउनि जुलि लाबाय हे आफा सोरजिगिरि दिनैनिफ्राय बिनि जाहोनाय लोंहोनाय गानहोनाय जोमहोनाय निदान आफोद खैफोद नायनाय बिबानखौ आं रुजुनबाय। समखौ नोजोर होनानै माखासेखौ एसे दोनथ'नाय हाबाफारिखौ आरो माखासेखौ आबुङै लालांनाय खालामनो सानदों। बिनि गेजेराव माबाफोर जुदि गेना गोरोन्थि बा माबा मोनसे थालांनाय बा भुलफोर जायोब्ला गिबियावनो गावनिनो असे आंगोनि सासे सिबियारि बा सासे थासारि जानानै आबादारिगिरि होननानै निमाहा होयो बेखौ आं मिजिंथियो। दा हाबाफारि बायदिब्ला जोंहा गासैबो
गासैबो